थारैनो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों गावनिनो फुराना पार्टियाव फैफिननो मोननानै। नंगौ इउपिपिएल दिनाव जों मोनसे सिमां नुनानै थांनाय जादोंमोन, माबा मोनसे मोजां मावहैनो मोनगोन साननानै थांनाय जादोंमोन। दा जों हाबहैनानै बेयाव थाल मोनहैबाय जे पार्टियाव पलिटिकेल पार्टियाव एसे वार्कारफोरखौ मोजाङै मावहोनो खाबु होनो मोननांगौ आरो बे खाबु मोननायनि थाखाय मोनसे ट्रान्सपारेन्सि थानांगौ। स्ट्रेटेजि खालामनाय, प्लेनिं खालामनाय, गोजौ लेभेलाव मा सानदों, मारै लांगोन, रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावलांगोन आरो बेजों लोगोसे पार्टि वार्कारफोरनि थाखायबो मा डाइरेक्सन हरो बेफोरबो ट्रान्सपेरेन्सि जानांगौ। जों बे ट्रान्सपेरेन्सिखौ मोननो हायाखै इउपिपिएल दोलोआव, जायनि थाखाय जोङो एखमबा माबाफोर मावनो लुबैदोंबाबो पार्टिनि थाखाय बा समाजनि थाखायबाबो जों आन्दायनानै थानांगौ जादों समाव। दा बे समाव जों दा गोसोखांनाय जाहैबाय जे बिपिएफआवथ' जों बिदि नङामोन। बेयाव ट्रान्सपेरेन्सि थायो। हाइकमान्डआ जोंना हाग्रामा महिलारि सारा गाव मा मावनो सानदों, पार्टियाव मा सिमां नुदों, मारै लांगोन पार्टिखौ आरो रायजो राजाफोरनि थाखाय मा डेभेलपमेन्ट मावलांगोन, बेफोरो रोखा रोखा साफा मोनसे डकुमेन्टेसन खालामनानै होनाय बायदि थायो आरो। दा बे हिसाबैनो ब्लक लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव सोरनो मा डाइरेक्सन हरनानै मा मावहोनांगौ बेयो क्लियार काट थायो। दा बेखौनो जोङो नुनानै हयथ' जोंहाबो बेयाव साबसिन मावनो मोनगोन होननानै जों बेयाव फैफिननाय जादों। आरो मोनसे बिसासबो नुबाय रायजो राजाफोरनि, जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव 28टा सिट जे मेन्डेट होबाय पाब्लिकआ, जे बेयाव रोखा खोथा जे पाब्लिकआ बेयाव आरो बिटिसिआव गुबुन आरो जेबो पार्टिखौ मोजां मोनलिया। जिहेतु इउपिपिएल आरो बिजेपि सरकारानो दादोंमोनब्लाबो, सरकार थासान्दियावबो बिसोर जोंनो बे समाव इउपिपिएलआव दंमोन नालाय एसेबां गाज्रि जेननांगौ जानायनिखौबो जों साननांगौ जाबाय जे मानि थाखाय एसेबां गाज्रियाव जेनखो। सानै मोनबाय जे पाब्लिकनि गोसोखौनो देरहानो हायाखैबा बे पार्टिया, आरो वार्कारफोराबो ओरैनो गोदाव सोराव खुनु डाइरेक्सन गैया, मावनो जिरायनानै थायो। साफा सानै गाव मोनसे लबि दङ, बे लबिजोंनो मावबाय थानाय नुदों। जायनि जाहोनाव जोङो एसे गोबावबाबो डिसिसनखौ लानानै दिनै जोंनिनो फुराना पार्टि बिपिएफआव हाग्रामा महिलारि सार्कलखौनो आरो सापर्ट होनो आरो गोरा खालामबावनो होननानै जों जइन जाफैनाय जादों। बिपिएफआव जइन जाबाय, बिपिएफनि गाहाय जिथु हाग्रामा महिलारि, बिनि सायाव मा फोथायनो हायो नोंथाङा? हाग्रामा महिलारि सारनिखौ बुंनो थाङोबाथ' मोनसे बर'नि जुदि मालाबा जारिमिननि लेखा ओंखारनांगौ जायोबा, बिजाब ओंखारनांगौ जायोबा, हाग्रामा महिलारि सारनि आखलखौथ' सनानि माबाजोंसो लिरनांगोन। दा हाग्रामा सारनिखौ नोंथां सोंनाय बायदिबा आं मोनफा मोननै लाइनजों बुंजोबनो हाया। बिनि अबदानजा बर' जाथिनि थाखाय दङ। नट अनलि बर' जाथि, बे बिटिसिआव थानाय गुबुन जेसेबां जाथि जन'गस्टि दं, 26टा जन'गस्टिनि थाखायबो जा मावलांदों। आरो बेजों लोगोसे बोराय बुरिनि थाखाय, सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय खामानि मावनो हानानै जानो थाखाय, या फिर आनइमप्लयमेन्टनि थाखाय जा प्लेन पलिसि लादों, बेफोरखौ मोनफा मोननै बा 2-3 सेकेन्डजों बुंनो हानाय माबा गैया। बिपिएफआव जइन जानानै दिनै नोंथांमोना मा नुदों? जिहेतु फैगासिनो बिधान सभा बिसायख'थि, नैबे 3 नं क'क्राझार बिधान सभा बियाबाव बिपिएफनिफ्राय शिवलि बुहुरारि आरो ओरैहाय इउपिपिएलनिफ्राय लरेन्स इस्लारि, माबायदि नुदों? बिधान सभानि इलेक्सनल' नङा, जेसेबांसि इलेक्सन जाया क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै, सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै बेयाव आरो गुबुन खुनु पार्टियानो जेबो देरहानो हाया। थांनाय बिटिसि इलेक्सनावबो जों नुदों, 2020आवबो गुबुननिफ्राय 10-12 जन देरहानानै फैदोंबाबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नैबे सालाखाथियानो होन, बावखुंग्रियानो होन, बनरगावआनो होन, देबरगावआनो होन, बेयाव खुनु आरो पार्टि देरहायाखै। सरकार गैयाबाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासिबो बिपिएफनिनो एमसिएलए जोबखामोन। आरो दाथ' सरकार दङ, मेक्सिमाम जायगायाव देरहाजोबनायानो, 28टा देरहाखानाय। दा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि क'क्राझार समस्ति शिवलि मुहुरारि मेदामनिल' नङा, गुबुन बावखुंग्रि होन, दतमा होन, बेयाव गुबुन आरो पार्टिया सिमां नुनानैबो लाब गैया। दिनै साबेसे जइन जादों? दिनै गासै जइन जानाया 40 जनसो दङमोन। माखासे समनि आंखाल बा हास्लाबैयाव सफैजोबासै। टाइमा जोंना बेलासि 5टायाव लादोंमोन, ओमफ्राय हथादनो एसे आवगायनानै होनायखाय जों माखासे जोंजों फैफानो नागिरनायफोरखौ लिंहरनो हायासै। गासिबो इउपिपिएलनिफ्राय दं। नंगौ, आङो इउपिपिएलआव गोबाव सम खामानि मावबोदों। थांनाय एलएसि इलेक्सनाव लरेन्स इस्लारि सारनि जानानैनो आङो गोबां खामानि मावदों आरो देरहासारनायखौबो आं लाबोदोंमोन। आइजोफोरनि जानानै, आइजो गांखंनि जानानै आङो सेल्फ हेल्प ग्रुपफोराव आङो गोबां खामानिखौ मावदों आरो देरहासारनायाबो मोनदों। दा थाङै थुङै आङो खामानिखौ मावनानै माने ओरैबायदि वार्कारफोरखौ जेबो उद्दिस लायै बा मोजां खबर लायै बेबायदि जानानै थाबाय थानायाव
माने बेवहाय आं जेबो मिजिंखौ नुहुराखसै आरो बे थांनाय 5 बोसोराव आं ओरैबायदि नाजादोंमोन खारन बैसोआ नेनानै थाबाय थाया साखरिनि थाखाय आङो टेट पास जानानै दंमोन बे टेट पास जानानै थानायाव आङो सानदोंमोन कि बे 5 बोसोराव आंनोबो प्रमद बर' सारा एपइन्टमेन्टखौ होगोन होननानै नाथाय ओरैबायदि डिप्राइभ खालामनानै दोनबाय बे डिप्राइभआव आंहा मोनसे बुहुत माने शक जादों बे शकआ दिनैसिमबो आं माने खाराखै आरो आं ओरैबायदि माने गुबुन गुबुन माबायावहाय आङो नाजादोंमोन माने न'खरनि जानानै अबेबा सोरनिबा खामानिफोरखौ आं मावफुंहोनो बा आं पार्टी लिडार हिसाबै जे आंबो माबा मोनसे मोनगोन नामा बेबायदि साननानै माने फिसाफोरनि गेजेराव बा बिदियाव आङो नाजादोंमोन नाथाय जेबो आंनि नायफिननायखौ आं मोनाखै दा बेयावहाय आङो सानबाय दाथ' सरकारानो गैखाला काउन्सिलाव आरो नैबे एमएलए इलेक्शनाव आङो नुबाय माने गासैबो UPPL नि दैदेनगिरिफोरानो माने BPF हानजायाव जइन जाफैजोब्बाय दा बेयावथ' आं जेबो मिजिंखौ नुहुराखसै बिनि थाखायनो आं सानबाय माने आंखौथ' आरो नायफिनखायाखसैनो 5 बोसोराव आरो मा नायगोन बेखौ आङो साननानै आङो दा मोनसे सिद्धान्त लाबाय जे BPF आवनो आङो जइन जानानै आङो जेरैबायदि मावदोंमोन UPPL आव थानानै UPPL नि सरकाराव थानानै आं गोख्रोङैनो हाबाखौ मावदोंमोन ओरैबायदि आङो खामानिखौ मावदों आरो गोबां समाव ओरैबायदि माने गावनि लिडारनि गावनि मावथि लोगोफोर जायफोरा आइजो गांखंआव दङ बिथांमोनाबो ओरैबायदि माने एसेयावनो बोराबलायनाय बेबायदिबो जाबाय थादों जोंनि गेजेराव ओमफ्राय मावनो खाबुखौ होआ मावनो जाय मानसिया सिगाङो बे मानसिखौ माने खाबुखौनो होआ दा बिनि थाखाय मानो खाबुखौ आं मोनाब्ला आं मानो मावनो बेखौ साननानै आङो गोख्रों सिद्धान्त लाबाय जे आङो BPF आवनो आं जइन जानानै आं हाबाखौ मावसिगोन होननानै आरो BPF नि जायनाखि मेडाम दाथ' जोङो BPF सरकारनि जाया LSC माने बिजाथि बिथाङाथ' मेडाम मा होनो शिउलि मेडाम थ' बिथाङा हिनजाव जानायलाय हिनजावफोरनि दुख सुखखौ बांसिन मिथिगोन आरो बिनो जोंनि गासिबो मा होनो दुखुनि दानफोरखौ बोखारनानै होगोन आङो बेखौ मिजिं थिहरनानै आङो शिउलि मेडामनि जानानै खामानि मावनो थाखाय आङो फैबाय